खुरुमका जतननो सानजरनि जतननो खा काहम याफारि तिनि तावैसा नंनि बुसकांगो फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिव आनि रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंग बाजार बारो काइसा कतरमा रेली मानि अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इस्यु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनि तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लैग टी जों आरो रेली खालायका आबोनि परेव एम सोहेल देबबर्मानि दैदुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मंत्री बिनि दैदुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाईपुगला मुंगिया कामी ताई रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरि वै मिया काइसे रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लायै खालायका अ रेलिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खालायजाखा बुबागारानि फटो कतर कतर थेफाजाखा एवं आंनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' आ उनखौ थानानै कगिया एवं आं बाय कोनो फोनो बकक सालायजाय गया कोनो बया तफन आं फटो तांगे बर आर थेफाका अब तां साइमिया बुबागारा आ प्रोग्राम थानानै बर अनेक प्रसारिका बुबागारा थांलिया बुबागारा तांगे आ पांडावा थांलिया अब आ मियानि जे प्रोग्राम तंनाय मंत्री तंनाय एमएलए तंनाय ईएम तंनाय एमडीसी तंनाय र काइसापानो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय आ मेन जे प्रोग्राम रेली खाइमानि व स्लोगान निमानि उठुन मंच कावै बासन निमानि उठुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरो मिया बासन निनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबं खजाखा खरकसा मंत्री बनो तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय ब ईएम ब कक सानाय अबनो बरनो सासाका खरकसा हाफ मंत्री कक साइतंफुर बिन गानाव बसावै ब बनो ब साजाका अकगनो सादिहनि आमतिबो मांकलिओ फाइका अनेक बरनो अनेक किसुनो बर साका अनेक आवाज कतर खालायका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आब मियानि पान्दानो तैदुनाय बा नायकलि खायनाय जे आरो 10 लाख मत नाहाय रां खरस खालायै मियानि पान्दानो जे स्नामनाय बबासनि फुरु किन्तु लुकुर प्रंलिया जखनते आरोनि लोकेल एमएलए रंजित देबबर्मानो हामिया खायै कक सितरा सारनान सुरु सेंखा आफुरनो बरगारो आसुमसा कुवागै थांमान हाय कुवागै थांखा मिनिस्टार सापुरु बसे बरक टंथ आबतिनि मेनि बिदु चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे अ मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रघाट पुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बन रेख्लायना नांगने बा फुनुंना नांगना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देबबर्मा बाय मत पार्थक्य तंग मत पार्थक्य का मुसुकनो जे रंजित देबबर्मा आ मिनिस्टार नि कक बायसलिया बिनि आदको फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देबबर्मानि लीडरसिया बिनि बॉसया रंजित देबबर्मानि एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागारा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देबबर्मा गाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फायका ताताल कक साइ तुबि फायका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्तितारि मानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंनो आरो जे तिनि माथा तुबि फायमानि म आरो एमएलए न कुलने बागै दा जोंनो तुबि फाय कुलुइ खानारिना बागै दा तुबि फाय आरो मेन उद्देश्य तामो
illegal migrant se reklaina ni bagai singaro gathering ung hingkai rally khaina ni hingkai tangai MLA Ranjit Devaburma no kuljaka omong kongka me salai jaka kendoro buji khana miya aro ja rally khlainai aro ja mass gathering khlainai borni lokho uddesho tamo borni lokho uddesho hingkai omoya je illegal migrant no reklainai ya borni lokho uddesho hingkai Ranjit Devaburma no botei khaiye kulnani Ranjit Devaburma no mung botei ke hamya khlainani obose hasteni no khoboi ani Ramchandra Ghat ni lukurok sao ang MLA ungmani porewo aro tamong khlaijaka development tam samung tangjaka chongmari jorawo Ramchandra Ghat ni borok ni thane ang jokhonte nogo nogo thango jokhonte ang lukurok no pogro ano 2 bosoni jorari di ang nongni Ramchandra Ghat samung tangnai ana sebri kangkakai tini 2 bosoro Ramchandra Ghat ni gobangma samung tangjaka gobangma lama no state highway khlaijaka gobangma lama pis khaijaka abo gobangma lama khlaijangni thangai tongo Ramchandra Ghat ni dirgo dinni je jingjalo tongbai mani tabo bororok lama kahamti himui tongo agami dino tebo himnai omo simiya chini Ramchandra Ghat বিধানসভা কেন্দ্রও সালকলক মাংখা বিসি কলক মাংখা দশরথ বাবু আরো মুখ্যমন্ত্রী চাই থাকা চিনারো উনকো থানা করে খয় ডিস্ট্রিক্ট যত বিধানসভা কেন্দ্র ন থানাংখা কিন্তু Ramchandra Ghat থানা তাবো বাসুক যায়াখো আং ফাইমানি পরেও অনেক চাইতংমানি পরেও অনেক বিধানসভা কোয়েশন দিখা আবনি পরেও जों চাইতংমানি বাগৈ जों থানা মাখা থানায় 12 তারিখ জুন आदिनो जों उद्बोधन नुखा तेकाइसा 50 आसुक थाय तंथाय खु बय सुस्तर बा आदिनो उद्बोधन नुखा आदिनो आ मंत्री नो आरो इनभाइटेशन खाइजाका मंत्री आदिनो फाइरागलिया तांगै फाइरागलिया तामने हिंगा हिंगाकाय आबो तो सरकारी प्रोग्राम बो साइमानो जे Ramchandra Ghat डेभलपमेन्ट नि सामु तांजाका चीफ मिनिस्टार नि जेनो आदिनो बलाइलांखा जे Ramchandra Ghat तामो तामो सामु माने जखन बनो साइखना रिजाका आ समय बो साका जे अरो अनेक सामु उंखा अनेक खलाइजागै तंखा बसकांनि सालाबते बो खलाइजागानो अरो बो खाइका मो ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि Ramchandra Ghat नि लुकुरंनि कपाल काहाम मियाते काइसा चीफ मिनिस्टार नि ऑफिस होइतां ककमा मांखा आनि एमएलए हस्टेल फाइका आरो बताय 13 टा काम ताबो कटाल खाइ तांजांनानि बागै चीफ मिनिस्टार ऑफिस होइते ताबो अनुमोदन मानानि बागै थांगै तंगो आबो बाय ताय जे लामा बाकी तंमानि सिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो गो ब्लैक टप गियाखौ अबरबो हयतो जिनि 2025-26 बिसिवनो उंथटो गाहाय मा तंगो उंगाने हने आं खाखलाय ककुंखा तिनि डेभलपमेन्ट इशु न तयै गोबांमा बर कक साका खरकसा इएम साका डेभलपमेन्ट लाकि उंगियाखौ बिनि मखल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाकानो इएम ना आं सानानि मुसुंगो आनि पारा लामाबो सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकायाव नखलायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो सिटि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार निहार देबबर्मा साइमानो बताबो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठी पत्र रक चिफ इन्जिनियार मानि जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अबबो आं निजेनो चिठी सुयो निहार बाबु साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर मानि अब रहजाखा ताखलाय बिसो 25-26 जखनि नाम अनुमोदन मानाहे अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठिबो आंनो रिवो ताइ उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कुल गानावो आरोनि स्कुल बिल्डिं तांगै तंमानि तैजम गय थुगै थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इन्जिनियार सुकान्त देबबर्मा न आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिननि बिसिङावनो 12 इ थामेर बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब इएम माने परे तामो खलाइका अब सिमनानि बर काहां कानो साइमानो ताइ काइसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तेरै सावानो सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंखाकाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मियानेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एबं तिप्रासारनो बुबागरा फाइनाय बुबागरा थांनाय और मानजाक फाइनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरनो तलांगै Ranjit Devaburma जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगो बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कग्न साका आनि बोसानि कग्न साका
ani babuni kongno saka ani takhok bukungni kogrongno boti saka ano bujognani ano tui thanda kamke khalni woi bono ko khaidi gobang ma saka ang sanani musungya ahaipano binomti ব্যক্তিগত attack khaimani bagai ang tini Facebook o ang bomma sasenai saya tongmaya tini bubagara bayang kok salaika bubagara sawo omoto blaikeno saya binomo personal attack mani bano sawo ahaipano nangbo kisa wanso kui sasidi omoto blaike ka satori thanani ungtongka ne ang aboni bagai na sanani musungo ang bini family tini je minister mia rosik kota khai moja sajagai bengo bidrup khai saka ang bono sananayo nang tangai nin bihik bai bisi kolok ma tonglaya tangai nin bihik no nangal ka jaga sakagai toni nang bai baksa tongya tangai ang no singnani musung nang abon bo uttori di nang onek bengo bidrup khaika ha nang nije ani nogo phaibra ani bihik ni yang ni mamui songjak nang sai thangka orsos tini nang moja nangai rosik kota khayei nang ani bihik ni kongno tinti saka ha nang wan sugui nai di nang hai khoroksa minister nang nijeno onek इंग्रजी mano hindi mano bangla ono mano nang hai sai mane kre gyan ganang nang hai kre nai nang nije wan sugui nai di tangmongoi ekai sanan musungo nin bahana je khoroksa sikala tongkho ta boro tong nin bahana je khoroksa no buni do hobai kaikha abor tang salia kintu nini nang edisini titi edisini deputy cm mungkha leader of opposition mungkha ta minister kha nin bahana je kaise sikala boro tong tabo nangabo sabi ang omti sana kya kai sana musungya kabang mo sana tebo saimano kintu omorong na sana ni musungya tebo kabang mo sana tong ang ka omti sana thangka kai kaisa ta kaisa ni jodi sung kukalai salai ka kai mo thagai mangla sutrang wan sungnani jora phaikya wan sugui nadi nang tabu boys komlia onek kungkha onek kisungko ang omobo saimano je nang ano je boibe burina ni himani bono boi suja khaina nangani himani okokban thani phaisok paikya obobo tongwan thani ano sapaikya borok phai je sar non target khai tongo bono buna nangane aborok aunai kisu tong te obo simia mia baijal barini je onkobo aro onek sakabo je sanan thangka angkai bo nije tini tipra motha phaimani onek lai buma tongo ba party koita subaikya party koita khalaiye bo tini tipra motha sokbaikya oboni judi sanan thangka kai koge khrgai sanan thangka kai kobang ma tongo kintu ang sanani musungya 16 বছর tangai khoindoroi tongna nangkha abo ang saiman ramchandra gato 14 tarikh rally khainen sikang agi o NCT khaipro je bororongno nang tei dulmani o bororongno nang asuk bosor kintu nang khobor naya kintu Ranjit Dev Burmani biruddhe jokhon te rally khaina pro prottekta borone nang phone khaika horo khaika onek borok bai nang malaika salaika onek kisu khaika boskango kok kaham sama bai ukologo tawaisa kok khamya samani abong kongo nang wan sugui nadi nang bai onek kobangma borok kathaka kintu nono yakari thango tangai yakari thang nang wan sugui nadi boskang salo tebo yakarnai ar angomo bo salani musungo kobangma rajnoitik dolni jara neta rokno MDC MLA borokna ang sanani musungo wan sugui nadi bo jokhonte bini sarto ungna phukai botam khainai bo nonotlang thanai phaidi singomti khaina nangnai ar jokhon te bini sartok puro nung thangane bo nono yakari rinai bo nono khitari rinai obong khalai buma norong nai nadi sutrang jangang jotono sanan nayo bini uddeshyotamo miya aro gathering khaimani aro bubagara onek kisu saka kok obo jeta live phayang salia tini bubagara no saka angabo salia kintu kok uddeshyon ka bini omo je ani logi musik MLA tongo musik MDC tongo nang bubagara ani kok bai ma solinai nang judi ani kok bai soliya hingka kai angna bai kagai thangnai o policy tui boaro miya a gathering khalai mani kintu 2021 ni rajniti 2023 ni rajniti 2025 ne poriborton ka nang wan sugui nadi gini ni of the theory ni no policy 2026 2028 চলি গেল এবং
अमबो चाइतखा जे एडिसि तिति एडिसिनो सबाइनानि बागै अनेक चाइतक जाखा किन्तु सबाइ मैया बुबागारानो लासि मुंग्रिनानि बागै अनेक किसु चाइतखा साइमानो आं गोबांमा किन्तु सागलाक अब सालसा जुदि साना नांगाकाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाकाय तेबो आं थानि तंगो तथ्य दं आं रिमानो आमति तथ्यबो तंगो जेता नों कुनु दिनो संसाराव मोखां मांगलाक आमति तथ्यबो आं थानि तंगो आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताই कैसा कखा जे आनी जेखाने बक्तितारे बई लाइफ रिकमानी अब नाकि आं रिसार्च खाइरिफो आं रांग्रिवै टीम खावै नाकि अब खाइरिफो अब विश्वास योग्य चिनी हास्तेनि लुकरक नर अब न पुइदो दसा आर जखन त बन लाइक रिखा बन हामजाका बिन पखे कमेन्ट काहाम फाइका अब खाइ जतन काहाम अब ठीक दं अब आसल बरक रिखा ने बसावो कमेन्ट विश्वासता खाइदे कमेन्ट बाय राजनीति चलियाफो लुकरक कमेन्टिनो अनेक परिवर्तन हेका लुकरकनि खानि कग्न एकमात्र बुइनो सानानि अब नंखा नि बिनि बुइबिनो अंकबो बिनि कमेन्टनि बिसिंतिनो ब बिनि खानि कग्न साइदं ताबो चिनि सोशल मीडिया जुगो लुकरक सोशल मीडिया तिनो मालाय लायो सोशल मीडिया कक साइदं सोशल मीडिया तिनो चिनि लुकरक ब काहाम हामया नाहिलाय तंलाय काय अबनि बागैनो आं सानाने मुसुंगो जे थिनांगो जाहाते अमति कक्टा सादि बा अमति सामुंटा तांदि जेता जों निजेरान बिसिंगो थानचां तंलाय माने अब कागै थांतो अबर अमति सामुंग आंनानि कगिया गैता कैसा बसाका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंगो रिजाइन कक नंगानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया बुबागारानो आं टुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबागारानि आनि लिडार आं बनो मा साइगेरानाय तारपरसे आं स्पीकर ने आरो थानाय बिनि पारमिशन निखायसे ब आं थानाय निनि ककबाय रंजित देबबर्मा कोनो दिनो रिजिग्नेशन रिगला निनि ककबाय रंजित देबबर्मा सलिगला निनि कामान बाय सलिया एकमात्र बुबागारानि ककबाय आं बिनि ककबाय न सलियो ताबसिक जरा एवं बुबागारानो प्रथम तुयै चिनि सनखलान हयते पद्मबिल जरा बन पुइला से बिनि समय तलांगै जोंनो सिगां गखायो आदिनो नों बर आदिनो रामचन्द्रनगरनि एम बर तं आदिनो बुबागारानो कासुनानि बागै लामाव अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया दिनै नों मन्त्रि इंखा किन्तु निनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबागारानि तैफांबाय जखनते ब कंग्रेस याक्रि फायो बुबागारा तिप्रा ने कैसे एनजिओ खाइका आदिनो नों बुबागारानि याक्रि थांगो नों आयन पेति तैसे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबागारा 2021 5 तारिख फेब्रुवारि वो तिप्रा मथा तैसा पार्टी घोषणा खायो आफ्रो नों तैसे फिरगै फाइका नासिगै नायदि निनि लाइबुमा गोबां मा दङ साना जांनाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फैलायमानि इंगंलाय तंलाय फैलायमानि चिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबोरनो साननाय नाय नों आबोरनो पगै थाङो साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंखौनो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एवं आगाम दिनाव सासिनाय अमनो कक ताई कैसा ककखा डेभलपमेन्ट नि ककनो तयै ब अनेक किसु साननानै नायो आनरनि डेभलपमेन्ट न कासुनानि बागै आनरनि पद्मबिलनि रेन्जानो ट्रेन्सफार खाइबिनार प्लान थांका आनरस कैसा बरक बुरिनो रिरि फाइका सामुं तांगै मैया जों रेन्ज अफिसनि बागै हा सानका एग्रिकालचारनि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनो ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्रि बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टार थांका सामानि पानो उनका नाय आको नाय 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया आबनि बागैनो कसावै दं अमते हे गोबां मा पद्मबिल ब्लक नि आन्दार सामुं थांनाय रंनो आनर साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कायसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि आबो बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांका नानुंया खरकसा टीचार न तिरि फाइका आमपुराव अमति गथना गोबां मा दं
आं साइमान अमरनो साया किन्तु अमरक साया डेभलपमेन्ट गाहाम दफानि गाहाम साकाकाय जत जागानो न जों खायनानै नांगौ जत जागानो डेभलपमेन्ट उठुन अमनो ताई खरबचा हाफ मन्त्री सावका तमो रिजिग्नेशन बुबागारान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगौ नों सानो नंगिया आं स्पीकर थाने सैत्रां आं स्पीकर नि थान आं जे सिथि सैत्रांमोन नों नुखा ना नायखेन नों आं साम थाने सिथि सैख्या नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईपीएफ तिनि याकरि नों रिजिग्नेशन रिप्रो नोंनि बस एनसी देबरमन सा साइख्या नों तो साइया नों तो विश्वासघातक नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी ओ जॉइन खायनान लायख्या नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनो मंत्री लिया तारपरे से नों बुबागरा भाई मालाय फैक्या बुबागरा भाई मालाय फैयै नों कंडीशन दियो आरो फायो मंत्री मारि नै हने बुबागरा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अदिना कासा मिनिस्टर नि अंडर से नों ताबो सामुं थांना नांगौ नों असेंबली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नुखा खायरगो अमरक नि तेबो सालान थांकाकाय आं गोबां मा साइमान आं साइक्ला सुतरा अमतिरो ना नोंया कग्रंनो जों सालाया तंमानसो मंखा बुको कगनो जों जत साया तंमानो आसगनो काहाम तिनी अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मूवमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन दंखा नोटिफिकेशन तम सैजाक दं नर परिदा नायख्या डीएम नि रुल्स तम एसपी नि रुल्स तम चीफ सेक्रेटरी नि रुल्स तम डीएम डीजी नि रुल्स तम आसाम राइफल नि रुल्स तम बीएसएफ नि रुल्स तम न परिदा नायख्या नरक सावो बो साइसुं माया साइसुं आं खायनाने आन लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত হইয়া বা সংজাগিয়া বরখে বড় গিয়া দিবা বরখে বড় গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानाने लोकोनो स्लामो लोकोनो तैसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइतंग नेनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाब करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय नसाव बयस सुंथांखा निनि अ बयस नों अनेक किसु दंगतं निनि अनेक किसु सानान थांखा आं साइमानो आं आबरक सागला आबर जाता सब समय यूट्यूब रगो फाइतं आबरक बुइ नुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बुइतं आबनि बागै जों खूब लासियो निनामति तंग रंनो नुगै बुइबाय अ बरा बयस नोंगामति हिनजागै तंगो निनि बिहिक तंगो निनि बुसा तंगो नों लासिया फनो निनि बुसा नि बिहिक संग्र लासि जाग बायु सुतरां अबरंनो सानानि थिगिया काई ते कैसा कोकंखा और कक दंखो तेबो जों ताबो जे सबा खालाय तंमानि मनो तांगै चिनि बिसिंगो जों फेलाय तं मो जेहेतु तिप्रामथा दाबी खालाय तुपमानिया मो बीजेपी दाबी खाय तुमानिया मो कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ की दाबी खाय तुमाया मो केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई साइरिखा जे टाइम फ्रेम खाई साइरिखा 30 दिन बिसिंगो मो मा खायनाय फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजि माया कते 30 दिन बारि थाने अमतिखे मो जत दिन पर्यन्त तंनाय गखाने तिनि सावो नंदा मो पुइला खाइबा नंदा साइमानबा नि ककबैदा केंद्र सरकार चलि आनि ककबै चलिया तिनि 2017 बो अमति नोटिफिकेशन फाइका खलबुइ तंजाव केब साइमिया 2021 ता काइसा नोटिफिकेशन उखा नर साइदामा आबो नर साइमिया आबो नंग थानि कपि करे आं कपि कलेक्शन खाइनाका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 ने होते आनो चिति रहजाका अ कपि रो सुतरां लासिना निकरे नकटांगन लासि तंबा अ नोटिफिकेशन कपि आनो सानाबा आं कपि रि रहरा निजारस खायो अ परिगरे दि नोटिफिकेशन तम सिक्या हा काइसा एमडीसी साका तम हे
20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मन्त्री साख्लाय रेखा अरनि इलिगेल माइग्रेन्ट न नायथ टिख्लायनानै मने टिख्लाय रहनानै 20 जून फायाखौ माननीय एमडीसी 20 जून फायाखौ 20 जून अनेक साल को आर माननीय स्वराष्ट्र मंत्री घोषणा रिया मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स से नोटिफिकेशन टिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपयुक्त नागारादि गाहामखाय बयबाय परामर्शरक नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पुसु बन्तफ्रो नों कासुइमा एका करक सरै थैनानै हेनै आं आफ्रो पुसु बन्तनि आन्दोलन किन्तु आं नखया आं गया सुदु बुबागारा न इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टार ऑफ कक साहेब बेति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाखा आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताइ खरकसा साका जेखाने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनगाना हनै जुब नेता बा आंदोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रंनो तै खाइका दिनै लामा कसार माजारा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया दिनै तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागारानो लासिमुं रिमानि बुबागारानो जस्टिस हेनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपरे उंलिया चिनि खरकसा बरम गोनां मिनिस्टार सहकाय मिटिं उंलायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपर 7 दिन नि प्रेस मीट खाइयै अल्टरनेटिव रेखा 7 दिन नि बिसिंगो जुदि बनो नय देखाय एमनकि बनो सुदु नर्मा ट्रान्सफर खाइमा बिसिमुंगिया बनो सस्पेंशन सिमा खलायसेनाय आमते कासे हुमकिरवै प्रेस मीट दि दिखा दिनिखाय दिन 7 दिन लाइथांगा दिनै प्राय 12-14 दिन नंगै दं ताम खाइया खाइमालेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट बा आंदोलन खाई तंबले अमो जुदी रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन नि सम्पर्के कक्टमारक माने चिठी रक माने जुदी अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खायचा रंजित देव बर्मा चिरक खकानाबले कोन MLA MDC रक लाबसो पइन्द खरांथि जायने कोन मिनिस्टार खरांथि जायने मिनिस्टार नरक तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंगो IPF नि बतंगो अब जतन नि हेनो श्रुति प्रमथानि मिनिस्टार न हिया खानांग ने ककरै येम रंग हिनका सिरिं टंग ताम खाइका थानाय नरक 5 बोसोर कात 3 टंग ताम खाइका खरकसा MDC साव निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरै मानो हंगाकाय निनि कक से खानाय मानो हंगाकाय TTADC नि डायरेक्ट फान ताइपरे से इनका एजुकेशन डिपार्टमेंट एडीसी नि साबजे yang tomana nang kaisa soy dikhen ung pai bole are buka nono jonogon retam ni baga MDC songkhaba nini pet tong bole nono pet ni osok ustomone malik kharika abu ba nang lasina si klai bole ang for khaliya ang bumuk perliya ini khirok sirma si klai bole abu ni joba nono 2026 o golagati ni boror rina nasing laja muitu narik di कक चाखवा सावै बरना मनेरि मानाना किन्तु लोको आबो बाय सन्तुष्ट गया आबोनि जवाब नों मानाना ठीक समय ताइ खरकसा साका MLA ताम साका आं नाकि मेचुर दुनिया खोपो मेचुर दुंनायना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमिन नाकि एक बांग्लादेशनि बरनो रिख्लायनानै आन्दोलन खाय फेकाखौ 1967 सनो ओ MLA आदा से नang साइमिया एमनकि बुफासंदा काइजा खाना आबो बखे सन्देह दं सुतरां औ 1967 सनो तिउजे सासैफोर छिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना बिदेशी बितरन चाइ नै जे स्लोगान नि माने आप्रो नङा आसेकानि बाउसंका काइजा खां साइमिया नङाबर सिगां खो नाय नागादि 1967 नि लाइबुमा इतिहास न नang सावै आनो गियान न नंया आं साइमानो अबन तयै काइ सुतरां आं सानानै नायो तिब्रा हासनि जतो बडरं न जों जुदि थानसा नाय तंखांख्या काय अ थानसाओ जों चिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लैग बाय जों लुकुनो थानसा खाइमिया जेतो म नेशनल इशू जों नेशनल फ्लैग दैनो लुकुनो थानसा मा खाइनाय दिनै आं बिरचन्द्र मनुओ थांगै रेली खायो
काउन्सिल अफ तिब्रासा हदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसिल वाति सेक सेक जों हिमका चिरा खगलाइका इलिगेल माइग्रेन्ट नंना दाखि दाखिका नायतो गुइ मा तिख्लायनाय बरन बंग हाब मा फिरगनाय डिटेनसन केम्प मा टांनाय स्पेशल टास्क फोर्स मा टांनाय हनै ताइ आबोनि बागैनो आं सानाय जे आगामी दिनाव जाहाथे एमन कोनो ककटा सालायदि एमन कोनो कक हार्ड दुंनाय जातजों ककटा सालायदि पार्सोनेल एटेकटा खायलायदि तामनि हिंखाखाय पार्सोनेल एटेक हिंखाखाय आबो अनेक किसु उंगुइ थांलायो अनेक जेनि बोखाव हार्ड नंलायो जों अनेक किसु उंलायमान सुजां आबरक उनखना नांया जों ताबो तिप्रासा रक बाय चिन बोखागो नासिग्लाय दंगो चिन दफानि बररक जों तामो खायनो खाया चिन बुसकांगो बुबागारा दं बुबागारानि तै दुलमा बाय जों दाबो थानसांलाय मा दं आगे अनेक रिजनल पार्टी इंखा कागलाय थांलाय क्या गोबां मा कागलाय माने लाइबु मा दं किन्तु बुबागारा तिनिसु पर्यन्त तै दुलि दं बुबागारा जुदि अ पार्टी व करेंखाय अ पार्टी बकलो न तुकरा कायनि कायथाम उमुइ थांगम सुतरां जों निजेरन बिसिंगो वानसुंनानि जरा फाइका वानसुंदि जतन ना आं साव साबो सिकां खायका साबो उल खायका बन कगिया हयतो आं सिकां खायकाना आन्दोलन नर किसो उपलब्ध नखरका तबे म कायसा आं तिनि प्राउड खेन मा सानाय रंजित देबबर्मा चिर खंमन उलन तिनि जत जागाना काफ्राय मा नखलाय बेखा अमति खायै खरकसाना टार्गेट खायै कुलुय तिप्रासानि जुदि हामकरें तंखाय रंजित देबबर्मा न कुलना नाय रंजित देबबर्मा राजनैतिक नहयते न नखरि थानाय राजनैतिक खायगला नरक खायदि किन्तु नरक माइया निजिनि सात्तनि बागै सिमिन नरक जुदि कक साइ तंखाय रंजित देबबर्मा आरो न तंनाय राजनीति वर न तंनाय राजनीति आं फाइनानि मुसुं माइया किन्तु बाइक दंगै बुबाग्रा न तुबि फाइका बुफुरन सिमि को खायका एनआरसी केस फुरन सिमि जिनि बरम गनां बिकेरां खलानो साव रंजी जों दिल्लीयाव थांलायना नांगाने नै बुबाग्रा नंगौ आं थां आ समय खूब कठिन परिस्थिति रां पैसा रं हाइपन जिनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बरक 500 200 300 का थुमै आनो दिल्ली रखा आमते दिन अनेक थांका पारंगै फाइका तफानो तिनिसो पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गति फाइका अनेक किसु लराय खाइ फाइका आनो आबरंनि एक्सपीरियंस रक सानानै नाय लाइबो म अनेक किसु दं सुतरां आं जतन न सानाय पाइथाक पाइनानि सिकां जों जतन थानसाखाय बसकांग मा को चिन सभाव लुकरंग तैमा कनाय अमन पाठक आंबाय जा अनन एमएलए मिनिस्टर रंनि बरक पार्टीनि फ्लैग न तैयै बरक अ सभा न नकना खाय पार्टीनि कक सावै जों आगे पार्टीनि फ्लैग तै गोबां मा सभांखा अ विदेशी वितरण आंदोलन जुब समिति नामलंखा 1950 सन থেকে विदेशी वितरण करते হবে ইনার লাইন পারমিনি দাবি তিসাকা হ্যাঁ স্বশাসিত রাজ্যনি দাবি তিসাকা কিন্তু পাতিনি কয়া তেলেঙ্গানা যখন রাজ্যনি দাবি খাইপ্রো বিজেপি নি এমপি মিনিস্টার কংগ্রেস নি মিনিস্টার কে বতলে যতন রিজাইন নেবিকা তেলেঙ্গানা রাজ্যনি যে আঞ্চলিক দল যতন রিজাইন দিবাই থানসাকা নখলাইকা সুতরাং ও ইলিগেল মাইগ্রেন্ট ন নাইতুক তিখলাই তিনিওব जों जतन अ राजनैतिक न पगुई अ फ्लैग तिलायमान पगुई जों बाहाय गाय कायसा प्लेटफर्म फाइमान अबसे जों मा साइतकनानै अ आबन बागैन रंजित देबन साइतकुइ दङ गोबां मा जोंनि सिभिल सोसाइटि बायबो कक सावै दङ गाय सुतरां बसकांनि साल अ आन्दोलन थागिया अ आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरक न हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो स्रांका बसकांनि साल जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दङ तिनि काउन्सिल अफ तिप्रासा हदा जे आन्दोलन खायखा वाति मानजागै अम कायसा तिनि बिचन्द्र मन लाइबु मांगै दंगाने आसे बरर तिनि फाइलायै वाति मानजागते तै इलिगेल माइग्रेन्ट रंन बांलादेशी रंन रेख्लायनानै जे स्लोगाननि मानि म तैसाकाय नरं निजेनो नुकानो बिबन चिनि मिडिया तै ताइ आं बिसि कग्ललिया नरक जतन काहाम तंदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो पैसा ता नट एटेकटा खाइलेदि पार्सोनेल एटेकटा खाइदि पार्सोनेल एटेक खाइलेखाय अनेक हार्ड दङ अब जों बोखावबाय मानि नाय मैया जों खरसा न खमा खालाय मालाया वामति इं थांगो दिनै आं साना मुजुंया
অনেক কখনো মা সাকা ani family tam dus khaika ani bosa khoroksa tongo buri botam dus khaika na bin kongno tumna nangkhana ani babu bura 85 বছর bin kongno tang tumna nangkhana ani takok bokok tamu oprat khai tini media o sajakana tam khaika ni nokungni bororo abun bagan sanai thinango jahate omti salayate orono muthangna numthon omti salaimani ang nayo omti kok sing ruju salaimani personal attack khalaimani mathakton omosukti nungsitu tinin an Facebook la jotonono hambai